दिनैनि आंनि भिडिअ'आ रिसारपिन आरो रामिफ्रिइल हाइड्रक्लराइड थायाजिन आरो टाआल मिसार्टेन हाइड्रक्लराइड थायाजिन बे मोनथाम ड्रागआ माला इउज खालामनाय जायो बेनि सायाव। बेयो मोनसे एन्टि हाइपारटेनसिभ ड्राग। जों जेब्ला हाइपारटेनसन जायो अब्लाथाय जों बे ड्रागखौ इउज खालामनाय जायो। हाइ प्रेसारखौनो जोङो मेडिकेल टार्माव हाइपारटेनसन होननानै बुंनाय जायो आरो सिम्पल लेंगुवेजाव बेखौ हाइ बिपि होननानैबो बुंनाय जायो। स' बेनि नर्मेल रेन्जआनो जाहैबाय 120 बाय 80 mmHg। 120खौ सिस्टलिक आरो 80खौ डायसिस्टलिक होननानै बुंनाय जायो। स' हाइ प्रेसारा मोनथाम रोखोमनि जानो हाथावना। बेनो जाहैबाय स्टेज 1। स्टेज 1आव सिस्टलिकआ 140 to 149 आरो डायसिस्टलिकआ 90 to 99 आरो स्टेज 2आवहाय सिस्टलिकनि लेभेला 160 to 79 भेलुनि जायो आरो डायसिस्टलिकआव 100 to 109 जायो। आरो जेब्ला जोङो सिभियार हाइपारटेनसन जायो अब्लाथाय सिस्टलिकनि भेलुआ ग्रेटार देन 180 आरो डायसिस्टलिकनि भेलुआ ग्रेटार देन 180 जायो। आरो बेयो स्पेशली मेननि केसाव एबभ 55 इयार्सनियाव बेयो जोबोर रिस्की जायो। अमेननियाव 65 इयार्सनि एबभ जाबाथाय बेयो बहुत रिस्की जायो। बेनिखायनो जों बेसेबां बैसोनि मानसिफ्रा डाइटखौ बहुत मेनटेन खालामनांगौ आरो फिजिकेल एक्सारसाइज खालामनांगौ आरो जों बांद्राय संख्रि लायोब्ला बेनि थाखायबो जों हाइ प्रेसार जानायनि चान्सेस थायो। जों जा दैलि जाबाय थायो बे मुवायावनो जोङो जेसेबां जोंनि देहायाव नांगौ बेयाव जों बे जानायावनो जों संख्रिखौ मोनफुंखायो। एक्सट्रा संख्रि जानायनि गोनांथि गैया। बेनिखायनो जोङो बांद्राय संख्रि जानायखौ एभयड खालामनांगौ। स' आसा खालामो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ'आ एसेबाबो हेल्पफुल जागोन होननानै आरो आंनि बड' फर्मा इउटुब चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो। स' गोजोन्थों, बाय।